लामायाव बिराद दावराव एसटि दोनबाय दं मानसिफोरा गिलु बालु लामायानो बुंजोबदो एकदम गारि माबा माबि खारनो नायाखै बिराद बुंजोबदो एसटि दोनबाय दं फाग्ला एसटि गैयाबा जाग्रा बुस्थु नङा एसटि কিবা ফ্রুট নাকি না ফ্রুট বস্তু নাকি নহয় তো itu fruits নহয় itu খাওয়া বস্তু নহয় itu एसटि खाওয়া বস্তু নাকি ये कहाँ से आ रहा है एसटि आसमान से आ रहा है या सागर से आ रहा है मेरे को मुझे पता नहीं डिमांड करने के बाद ये मिलता है क्या नहीं मिलता है एसटि वो तो डिमांड करने का बात ही नहीं वो কোনে কৈছে एसटि দিবা নাজানো আমি তো নাজানি পাগলা হি বুদবক হি জাম্বা কাকা খাওয়া খাওয়া এনকে নহয় ए फाग्ला एसटिखौ बिबाय बायबा मोनलाबायो ना एसटिआ मोनसे डिमान्ड खालामबा माबानाय नङा मोनसे फिथाइ नङा नङा होमबा सिकिउरिटि होनाय एसटिखौ जानो माने डिमान्ड खालामनानै मोननाय बुस्थु नङा ना आरो सम बिजिदा होखानाय दङ सम बिजिदाव होनाय दङ फाग्ला जाबाय इन्डियान कन्स्टिटिउशनाव लिरनाय दं आरो ना सोर बुंदो बे फाग्ला बिगुर गोसोमा बुंदो नामा एसटि बिनो मोसौ बे जाम्बासो नाथाय बियो